फोरोंगिरिखौ नेशन बिल्डार होननानै बुंनाय जायो माहारि दागिरि होननानै आरो फोरोंगिरिफोरनि जिफोर एक्टिभिटिस बेफोरखौ मोजाङै बिजिरना नायोब्ला बे बाथ्रायाव थारथि दङ दिनै सान्तिपुर ओनसोलनि खेरखेरिया गुदि फरायसालिनि फोरोंगुरु मुस्रि हरेन बर' बिथाङा थांनाय 1990 मायथाइनिफ्रायनो बेयाव फोरोंगिरि हिसाबै मावदोंमोन आरो बे बोसोराव बिथाङा रिटायार लाबाय आजिरा मोनबाय दुखुनि बाथ्रा बेनो जे 32 बोसोर बिथाङा साख्रि मावदोंमोन बिथांनि पस्टआ रेगुलार जायाखिसै सरकारि जायाखिसै आरो बेनिखाय बिथाङा बे 30 बोसोर जि खामानि मावबाय बिनि बिनिमयाव जिखिनि मोननांगौमोन सरकारि स्कुलफ्रावबा हयथ' मासाव 22,000 स्टार्ट जायो फोरोंगिरि हिसाबै जइन जाब्ला दाहालागै हयथ' बिथाङा अन्तत 60,000 सालागै दरमा मोननो हानाय जासिगोन खिन्थु बिथांनि पस्टआ जायैखाय बिथांनि मागोन दुखु गोनां खाफालनि थाखायबो जानो हागौ बा जोंनि मेनेजमेन्ट कमिटि मेनेजिं कमिटिफोरनि रोंगौथि गैयिनि थाखायबो जानो हागौ माबा मोनसे कारनाव बिथाङा बिथांनि पस्टआ जायासै आरो दरमाहा लायालासे बिथाङा 34 बोसोर सेक्रिफाइस खालामनानै दिनै बिदाय लाबाय बुंनो थाङोब्ला आसल सेक्रिफाइसआ बिथाङानो खालामदों मानोना सेक्रिफाइस होनना बुङोब्ला बिनि बिनिमयाव मोननो हाया बा मोननो लुगैया बिथाङा थांनाय 34 बोसोर बे ओनसोलनि गथ' गथायफोरनि मोजां सिन्था खालामनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जौगाथों होननानै साननानै लोगोसे बे ओनसोलाव बर'नि राव थुनलाइ हारिमुवा जौगाथों होननानै साननानै दरमाहा मोनाबाबो मोनजाया मोनलोङाबाबो जोबोद दुखु खस्थ' खालामनानै बेखिनि खामानिखौ मावबाय आरो बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय जौगाखांनायनि खामानिखौ मावबाय बेनिखायनो बिथांखौ साबायखर होदों दिनै समाज हिसाबै बिथांनो होनो जेबो गैया खिन्थु आफा इसोरा बिथांनि बे सेक्रिफाइसनि थाखाय बिथांखौ नायगोन अनगोन जों बेखौल'सो बुंनो हायो दिनै बेनिखायनो बिथांखौ साबायखर होदों दुलाराय सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजानि जानानै आरो बर' रायजो राजाफोरनि जानानै बिथांनि फोरोंनाय गोबां स्टुडेन्टफ्रानो साख्रि मोनबाय सोरबा गोबाव गोजौ थाखोआव फरायनो हानाय जाबाय आरो बिथांमोना गाव गावनि न'खरनिखौ दैदेननो हानाय बायदि अबस्था जाहैबाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मेगन गुनु खालामबाय बिथाङा बेनिखायनो जों बिथांखौ साबायखर होदों जों बेखौबो खावलायबावदों जे बिथाङा जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दुखु मोना जे गावनो जेबो होनो हायाखिसै होननानै जाहाथे गोसोआव दुखु लाया बेखौनो खावलायनाय जाबाय हरेन बर'आ दिनै रिटायारमेन्ट लाबाय आरो हरेन बर' बायदिनो गोबां जिथु फोरोंगिरिफोर दंबावो जाय बिथांमोननि फरायसालिया दिनैसिम सरकारजों गनायथि जायाखै बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सरकारनिफ्राय मोनसे राहा लानाय जागोन जोंहा बेखौ बिटिआर ओनसोलाव थानाय जिफोर भेन्सार स्कुल LP ME हाइ स्कुल बेफोरहा अन्तत सरकार जायाखैबाबो सरकारि जानायनि मोनसे खाबु दंबावो मानोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखालि जि सुक्ति खालामदों बे सुक्तिनि मोनसे क्ल'जआव दङ जे बिटिआर ओनसोलाव थानाय गासै बिजोंनि LP स्कुल ME स्कुल आरो हाइ स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै सरकारनिफ्राय मोनसे प्रतिश्रुति जों मोननो हादों बे एग्रिमेन्टआव आरो बेबायदि हिसाबै जोंहा जागोन आरो बेनिखायनो जाय स्कुलफ्रा दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै ME स्कुल LP स्कुल हाइ स्कुल बेफोरखौ जों बे दफानि मथे माबा खालामगोन जों प्रभिन्सियेलाइज सरकारि खालामगोन बेनिखायनो जों जायफ्रा दा एसे दुखु खस्थ' खालामगासिनो पस्ट जायाखै रेगुलार स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै बेबायदि स्कुलफोरनि फोरोंगुरुफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जे नोंथांमोना एसे धैर्य हमनानै नेथ'दो खारन जोंहा बे प्रभिजनाव दङ खिन्थु बिटिआरनि बाहेरायाव थानाय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय स्कुलफ्रा खिन्थु प्रभिन्सियेलाइज खालामला होननानै आसाम सरकार डिसिसन लाबाय आरो बेनिखायनो बिथांमोना जेबो हप गैला खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलनिया दासिमबो हप दङ बेनिखायनो बिथांमोना जाहाथे गोसो बायग्लाया किसुदिन नेनानै थायो बेखौनो खावलायबाय